हेल' लोगोफोर जोबोद गुसु आरोना बोथोरा ओंखाम संखांनानै जिरायनानै नोंथांमोनसिम लाइभ फैनाय जाबाय आरोना हेल' लोगोफोर नोंथांमोना मा खालामबाय दं हेल' गासैबो बेस्थ' गोजा नामा गासैबो बेस्थ' गोजा नामा लोगोफोर बाबा बाहेराव थांबाय सोरबा फैदो सोरबा फैलायबायलै हरबाबो सोरबा हारसा मानसि फैदोंलै जोंहानाव लाइभ फैनायफोराव आफाखौ नागिरफैदों माने बिहावखौ नागिरफैदों आरोना सोरबा अफिसनि बिसोरनि अफिस स्टाफ हारसा मानसि हेल' लोगोफोर जोबोद गुसु बोथोरा रावबो फैया माथो ना लोगोफोर जिरायलायदो गुसु बोथोरा आंनि चेनेलाव गासैथो 1K नि बारबाय आरोना साबस्क्राइबारफोरा थेवबो माने लाइभ फैबा रावबाथो बबेनिफ्राय आंनि लोगोफोरा बबेनिफ्राय आंनि लोगोफोरा हेल' गासैबो बेस्थ' जोबना 2 मिनिट जाबाय आरोना 3 मिनिट बबे जायगानिफ्राय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय दङ कमेन्टआव हरदो लोगोफोर मोनथिनो लुगैयोना मोनथिनो लुबैयो बायदि भिडिअ एंगारनो हाया आरोना लोगोफोर बिहामजो जाबाय नालाय आरो केमेरामेनबो गैया गोजां बोथोराबो थांसिगोन आरोना दिनै 30 जानुवारि जाबाय माला जानुवारिया बारलांसिगोन रावबानो फैया माथो ना लोगोफोर 1K नि सायाव दं साबस्क्राइबारा रावबानो नायखाया खोमा ना आंनि भिडिअखौ रावबानो नायखाया नामा आंनि भिडिअखौ दोनथ'नोसै ना लोगोफोर दोनथ'नोसै